खालारनि थि खालामाखैब्लाबो जों खोनादों जे बिथाङा थाबैनो जइन जानायनि हाबाफारिखौ लागासिनो दं। BPF दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि, गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोम बाहागो लानाय, बै समनि BLTनि आरो गुबुन गुबुन आफादखौबो बिथाङा मददथि होदोंमोन आरो गोलाव सम BTC खुंथायनि समाव लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा महरै बिबान लानानै जोबोद मोजाङै रायजोनि थाखाय खामानि मावनाय सासे गोख्रों दैदेनगिरि खाम्फा बरगयारि बिथाङा, जों बिथांखौ मान होयो। दा बिथाङा हाग्रामा महिलारि दैदेननाय BPFनिफ्राय रिजाइन होनानै दिनै ओंखारनानै दङ। दा बिथांनि खोथा अबसे जोङो खावलायगोनसो जे बिथाङा फैयोब्ला, जोंनि UPL दोलोआव फैयोब्ला बिथांमोन बायदि सासे भिजनारि आरो बिथांमोन बायदि सासे जातीय सेन्टिमेन्टखौ लानानै, ओनसोलनि सेन्टिमेन्टखौ लानानै दैदेनगिरिया दिनैनि थारिखआव UPPLआव फैयोब्ला जों जोबोद गोजोनगोन आरो जोङो बरायगोन आरो बिथांमोनखौ जोङो मोजां मासि होनानै बिथांमोननि दैदेननायजों जोङो फैबाय थानाय समाव BTR ओनसोलखौ जोङो जौगाहोनायनि थाखाय खामानि मावलांगोन। माब्ला जइन जागोन खाम्फा बरगयारिया? दासिम बिदि खालारनि थि खालामाखैब्लाबो जों खोनादों जे बिथाङा थाबैनो जइन जानायनि हाबाफारिखौ लागासिनो दं।